All is gold बे बाथ्राखौ बुंदों आसाम कंग्रेस प्रदेशनि सेनियर स्पकपार्सन गर्जन मोसाहारि बिथाङा लोगोसे कंग्रेस दोलोआनो भारत हादराव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन खामानि मावग्रा दोलो होननानै फोरमायो लोगोसे आथिखालनि बीजेपी सरकारा नखर नखर फैनानै नखरनि सिथ्लानिफ्राय टेक्स लांग्रा जाबाय गरिब दुखिया सुबुंफोरखौ सिलिंखार खालामलांगासिनो दं होननानै सोंखारियो गर्जन मोसाहारि बिथाङा मख'जाथावदि दिनै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव सांग्रांथि मेलजों लोगोसे दोलोआव हाबनाय हाबाफारि लानाय जादों चिरां जिल्ला 13 नं सिडली बियाबनि बामोनगाव दतापुर बावरागुरि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल लादों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 40 बारा कंग्रेस राजखान्थि दोलोआव जगदान होफैदों होननानै एपीसीसीनि सिनियर स्पकपार्सन गर्जन मोसाहारि बिथाङा बुंथियो बे हाबाफारियावनो गर्जन मोसाहारिजों लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेसनि नेहाथारि अमिय नार्जारि ट्राइबेल इनचार्ज जसेफ बसुमतारिजों लोगोसे गुनगोनां आलासिफोरा नुजाथियो नंगौ गमामायैनो मिडिया बिथांमोना सोंनाय बायदि फंबाया सोंनाय बायदि बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि मोनसे दोहौ जादों गोबां चिरांनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों क'क्राझारनि मानसिफ्रा कंग्रेसआव फैदों बाक्सा उदालगुरिनि मानसिफ्रा कंग्रेसआव जइन जादों बाथ्राया ओरै कंग्रेसआ भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो 53 बोसोर बे गभर्नमेन्टआवहाय माबा माबि फिसा फिसौ एन्टि इनकाम्बेन्सिफोर थादोंमोन आरो कंग्रेसखौ गाज्रि मोनदोंमोन कंग्रेसआव गाज्रि मोननानै बिथांमोनहा बीजेपीखौ बोजबनानै लादों सानदोंमोन एफा गोबाव कंग्रेस सासन खालामनायाव कंग्रेसआनो गाज्रि मात नामालै दे गभर्नमेन्टखौ सोलायनोसै बीजेपीनो भट होनानै बिथांमोना बीजेपीखौ देरहाहोबाय 5 बोसोर जोबनायनि उनावनो दिनै बिथांमोना रुजुफिनबाय नङा कंग्रेसआनो जा मावदों बिथांमोनानो मावजोबदों आरो मोजांखौ जों दिनै नुयोबा कंग्रेस आरो बीजेपीनि तुलनायाव कंग्रेसआनो मोजां मात बेखौनो दिनै बर'फ्राबो सिरि जाहाद सिरि मोनबाय सानदोंमोन 2014आव बीजेपीआ होनदोंमोन आन्दोलनकारिफोरखौ होनदोंमोन जोंखौ नोंथांमोना मदद होयोब्ला आरो बीजेपीआ सरकाराव फैयोब्ला बड'लेण्डखौ होनायनि मेनिफेस्ट'आव जोङो लिरखाबाय दिनै गमामायैनो बेखौनो आसा खालामदों बीजेपीआ गभर्नमेन्टआव फैबाय आरो दिनै बीजेपीआ सासनाव थानायाव दिनै जोंनो मा होखो बिटिआर होबाय दिनै बिटिआर होनानै बर'नि थाखानाय गोहोखौसो दिनै आसाम गभर्नमेन्टआ दाजाबनानै लाफिनबाय दा गोबां खोथा साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' नों बाद हो जोंनि दिनै गथ' गथायफ्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि बिनानावफ्रा जोंनि फिसाफ्रा लेखा गोरों जाबाय टेकनिकेल पास जाबाय साख्रि बाख्रिया गैया मा खालामगोन जानाय लोंनाय गासिबो दामा बारायजोब्बाय बायनानै जानो हाला जोंनि न'खरनि फिसा फिसौ बोरमा दाउ फाननाय अमा फाननाय मुरि सिरा फाननाय बेफोरावनो सिन्थायनो दिनै बीजेपी गभर्नमेन्टआ टेक्स लाग्रा जाबाय लामा सामा जों दावबायनो हाला जोंनि बिखा गेजेर गेजेर जों हाग्रा एवनानै लामा बानायनायफ्राव दिनै टल गेट बसायफैबाय फैसा होआब्लानो जों लामा बारनो हाला गावनि न'आवनो दिनै जोंनि सिलायाव फैनानै बिथांमोना टेक्स खालामनानै दिनै बे भारतखौ खुंदों दा बावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गुबुन भारतबासिफोरजों लोगोसे गाज्रि मोनबाय दा बेनो बिथांमोना बयबो नागिरफिनबाय नंगौ अल इज गोल्ड गोजामानो सना होननानै दिनै बिथांमोना कंग्रेसखौ नागिरफिनदों बिपिएफआबो बिदिनो सानदोंमोन खोमा कंग्रेसजों थानाय समाव है बीजेपीआसो मोजां जागोन साननानै तरुण गगৈ सरकारखौ कंग्रेस सरकारखौ जोगारबाय दाना बीजेपीखौ बड'लेण्डआव गैयामोन बीजेपीआ बे समावहाय खुनु नामनि साननाय गैयामोन बिपिएफआ सोनानै लाबाय दाना जारला जाबाय गावसोरखौ गारनानै हनै मालाय इउपिपिएलजोंसो सरकार दाबाय इउपिपिएलआ मोजां मोनदों जोंजों गभर्नमेन्ट दानायाव बिपिएफआ मानो फाजानाय दङ दा खिन्थु नुबाय मा इउपिपिएलखौबो जोगारनानै इउपिपिएलखौबो नेवसिनानै इउपिपिएलखौबो हेव खालामनानै बीजेपीआ गावसोरसो हाबनो नागिरबाय आरो बिटिसिआव गावसोरसो गभर्नमेन्ट दानो नागिरबाय गाबोन समफोर 5 बोसोरनि उनावहाय 25 आरो 26आव बीजेपीआ इउपिपिएलखौबो थगायसिगोन गथै बर'फोरखौ थगायसिगोन दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गरिब गुन्द्राबाबो जाम्बा नङा आरोमा गरिब जानो हागौ दुखुथिया जानो हागौ नाथाय बिथांमोना साननाय हनायाव उन नङा बेखायनो सानै हयै बुजिबायबा बिपिएफआव हाबोब्लाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो सानसे बेलासे जोङो कंग्रेसखौ लोगो लानानैनो गभर्नमेन्ट दाखागोन इउपिपिएलआव हाबबाबो बे इनडाइरेक्ट गभर्नमेन्टसो सानसे बेलासे जोङो स्टेटनि गभर्नमेन्ट अर्थात कंग्रेस गभर्नमेन्टजोंनो जोङो मदद होनानै सरकारखौ दानांगोन अब्ला मानो इनडाइरेक्ट डाइरेक्ट जोङो कंग्रेस बड'लेण्ड माबा कंग्रेसजों थागोन डाइरेक्ट जोङो सरकारजों थागोन दा बेखौनो बुजिनानै दिनै लैहोर इलेक्सन नङाब्लाबो जोंनि बर' फिसाफ्रा गिर्जाब हाबदों आरो मा गमामायैनो कंग्रेस सरकार फैयोबा माबायदि जागोन कंग्रेस सरकारा ओरैबायदि मोनसे सरकार बियो भारतआ ओरैबायदि मोनसे गावस्रा गावस्रि भारतनि महरानो गैयामोन बर'फ्रा जोंनि कसारि किंडम माइबं डिमापुर बायदि नामा खरनाव गोदो भारतआबो बेबायदिनो फिसा हादोरसोमोन नाथाय जेब्ला ब्रिटिशफोरा जोंखौ 200 बोसोर सासन खालामफैयो बे 200 बोसोराव गिलौ बालौ इनाय अनागार खालामबाय आरो अहानाय मोननानै भारतनि गासै राव गोनां मानसि हारिया
मा जाति मा धर्म बासिलाया जासे ज' जानानै ब्रिटिशफोरनि बेरेखायै दावहा नांनानै ब्रिटिशफोरखौ होखारहरबाय दा बेनि उनावनो जोङो जों ज' दावहा नांबायबा मानो आरो आलदा आलदा हादोर उदां हादोर लाबावनो जोङो भारत नामा कर'नावनो इन्डियाननि नमेनक्लेचारावनो जोङो मोनसे हादोरनि बिदा फंबाय जानानै थानोसै होननानै थादों दा बे साननाय हनाया कंग्रेसनावनो दङ आरो कंग्रेसआनो खालामदों आरो दिनै दा बेखायनो आं सानदों आरो फैबाय थानाय समावहाय कंग्रेसआ जोङो धोरोम नांस'यै मोनसे गभर्नमेन्ट जागोन आरो बिदा फंबाय गोसोम गुफुर बासिया जासे साहा खोलाहा सानजा सोनाब बासिया जासे जोङो मोनसे सरकार खुंगोन आङो सानदों कंग्रेसआव थोजासे अननाय दङ कंग्रेसआव थोजासे बिखा दङ भारतबासियानो मोनसे कंग्रेस आरो हादोर नाङैनो कंग्रेस बावहाय मा बर' मा गार' मा राभा गासैबो कंग्रेस बिपिएफआबो दिनै कंग्रेस इउपिपिएलआबो दिनै कंग्रेस गासैबो बर'आनो कंग्रेस दा बेखौ नायोबा गाबोन समफोर जोङो बर'लेण्ड बिबाय थादों बर'नि समस्या बर'लेण्ड मोनाबा जोबा होननानै बुंदों बेबो जाफुंगोन खारन बे नंखागौ दे दिनै भारतआ आमेरिकानि तुलनायाव इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका बुङो किन्तु गर्जननि अंक मथे आंनि अंक मथे कंग्रेसनि अंक मथे इउनाइटेड स्टेट अफ इन्डिया दिनै भारतखौ उदां आरो डेभेलप खालामनोबा बावहाय खारन भारतबर्षआव गोबां हारिनि गोबां रावफोर दङ गोबां सानस्रि गोबां कालचार गोबां सेन्टिमेन्ट दा बेखायनो बांद्राय गुबुन गुबुन हारिया ज' जायोबा मिक्सार जायोबा साननाय हनाया आलदा जुदा जायो आरो मावनायनि स्पिडा खम जायो दा बेखायनो जाति आरो हारि मिलायनानै जेनेबा मंगलियान गस्थ' बर'फोरजों लोगोसे गार' राभा मिसिं दिउरि मिरि बिसोरो मोनसे भाषानिनो बर'निफ्रायनो डेभेलप जानाय राव जोंनि साननाय हनाय जोंनि सिमांफ्रा एखे जायो दा जोंनो आलादा रायजो होयोब्ला जों ज' बिदा फंबाय रायजो जानो मिलायनानै रायजो जानो हागोन आरो जेरेखम केरेलायाव मोनसेल' भाषा मालायालम गुबुन जाथियानो गैया तामिल मोनसेल' भाषा तेलेगु मोनसेल' भाषा दा बेखायनो बैफोर स्टेटफोरा भारतनि गुबुन रायजोफोरनिख्रुइ जथेस्थ' आवगायनाय आरो मा दा भारतआबो इयुनाव जुदि भारतखौ डेभेलप खालामनोबा बैबायदिनो लेंगुवेज मोनसे ग्रुपखौ जोंहा जेनेबा इन्ड' तिब्बती मंगलियान ग्रुप बेखौ मोनसे ग्रुप खालामना होयोबा गमामायैनो जोङो बिराद जौस्रां देरस्रां आरो जोंनि जौगानायखौ रावबो हमथानो हानाय नङा दा बे सानस्रिखौ नायोब्ला भबिष्यतआव कंग्रेसआनो आलादा बर'लेण्डखौ सोरजिगोन होननानै आं सानो दिनैनि बे जथुम्मायाव जेसेबांनाखि दिनै बे बेलासि समावहाय जथुमनो हादों खुब सम्भब जोङो सिगांनिफ्रायनो बिपिएफ दोलोआव थोजासे जिउयै माहामै जोङो मदद होबोदोंमोन ओमफ्राय दिनै बिपिएफ दोलोआबो दिनै गावसिनि जिथु पावार फांसन बेफोरखौहाय खोमानानै लाबाय आरो गोदानै इउपिपिएल सरकार फैबाय बेखौहाय जोङो मोजां मोनाखसै बर' जाथिनि थाखाय मोजां सिन्था धारना खालामनायखौ जों मोननो हायाखसै बेनिखायनो जोङो दिनै बे बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जोङो कंग्रेस सरकारानो जोंनि हादरनि रैखाथि आरो बर' जाथिनि रैखाथिखौ लाबोगोन होननानै जों सिन्था धारना खालामनानै दिनैनि बे जथुम्मायाव जोङो खौसे जानानै जोङो कंग्रेस दोलोआव हाबनाय जादों आरो गोबां मानसि जोङो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों जयेन जानायखौ जोङो नुनो मोनबाय बेखिनिखौनो आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बुंनानै दोनथ'बाय। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन।
बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।